बे समाव क'क्राझाराव जानाय जाथायखौ लानानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गिबि खेबनि थाखाय खुगा बेखेवदों। जे दिपेन बर' बिथाङा बे बाथ्राखौ फोरमायथिदों जे बे समाव सोमावसारनायनि मुङाव माखासे आयेन बेरेखा एबा माखासे हाबाफोरखौ मावनाङा, नाथाय बे समाव गोबां गुबुन गुबुन जायगायाव मोनद' हारिनि थाखाय सोमावसारनाय जादों। नाथाय बे समाव सोमावसारनाया बे नङा जे बे सोमावसारनाय गेजेरजों जे हिंसा खालामनांगौ बे नङा। जाय बिथांमोना बे समाव बिटिसि नेहाथारिख'आव हाबनानै माखासे थासारि बानायदों, बे थासारि बानायनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। जे जोंबो सोमावसारदों, गोबां जों सोमावसारदों, नाथाय सोमावसारब्लाबो बेफोरबायदि माखासे थासारिफोर बे थासारिखौ खालामाखै। सोमावसारनाया दा समाव गोनांथि दं, मानोना मोनद' हारिनो एसटि होनो थाङोब्ला जोंहा जोबोदनो खहा जागोन, जोबोद मोनसे गाज्रि थासारियाव सौहैगोन। नाथाय बेनि ओंथिया बे नङा जे बे सोमावसारनायनि गेजेरजों जे हिंसा थासारि खालामनांगौ बे नङा। बेनिखायनो जाय बिथांमोना बेफोर थासारि खालामदों, बे खालामदोंफोर बिथांमोना जानगाराव थानांगौ। गुबुन समाव सोमावसार गणतान्त्रिक एबा सुबुंखान्थि धारा बायदि बे समाव सोमावसारनो नांगौ दासान्दै, मानोना बे समाव मोनद' हारिनि एसटि होनो थाखाय थिरांथा खालामदों आसाम सोरखारा, आसामनि केबिनेटआ। आरो बे समाव सोमावसारनाया जोबोरनो गोनांथि दं, नाथाय बेनि ओंथिया बे नङा जे आयेन बेरेखा माखासे दुंहाव थासारि, जे हिंसायारि थासारिजों जे सोमावसारनांगौ बे नङा। बेखायनो जाय बिथांमोना बे सोमावसारनायजों एबा हिंसायारि थासारि खालामनो थाखाय एबा खालामनो नागिरदों, बिथांमोना बेनिफ्राय गोजानाव थानांगौ एबा जानगाराव थानांगौ आरो सुबुंखान्थि बायदि बे समाव गणतान्त्रिक भाबै बे समाव सोमावसारनायाव बाहागो ला होननानै बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। जाय बिथांमोना बे समाव सोमावसारदों, बे सोमावसारारि एबा बिटिसि नेहाथारिखौ जानाय दुंहाव थासारिनि सायाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बे समाव खावलायदों जे बे सोमावसारनाय हिंसायारि थासारि एबा जायखिजाया आयेन बेरेखा थासारि बेफोरनिफ्राय जानगाराव थानो थाखाय खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादा। जे सोमावसारनो गोनांथि दं, नाथाय बेनि ओंथिया बे नङा जे सोमावसारनायनि गेजेरजों हिंसायारि थासारि लाबोनांगौ एबा हिंसायारि खामानि मावनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। आरो बेनिफ्राय जानगाराव थानो थाखाय एबा हिंसायारि थासारिनिफ्राय जानगाराव थानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा फरायसा बिथांमोनखौ खावलायदों एबा ट्राइबेल स्टुडेन्टफोरखौ बे समाव खावलायहरदों बिथाङा। दासो आंनियाव रिपर्ट फैदों जे बड'लेण्ड सेक्रेटारियेट बिटिसि सेक्रेटारियेट एसेम्ब्लियाव जोंनि जायफोर प्रटेस्ट खालामग्रा फरायसा फरायसुलि बिथांमोना हाबनानै बेयाव मोनसे हुलुस-थुलुस परिबेस सृष्टि जादों। आं बिथांमोनखौ दाय होनो नागिराखै, हुलुस-थुलुस खालामदों होननानै दाय होनो नागिराखै, खारन बे सेन्टिमेन्ट आबेगनि सम। खिन्थु बिथांमोना होंगो-दोंगो हाबनायाव बेयाव मोनसे हुलुस-थुलुस आनरुलि एनभायरनमेन्ट जादों। आरो बे एनभायरनमेन्टखौ खालामनाङा आङो आर्नेस्टलि गोसो सिंनिफ्राय रिकुवेस्ट खालामदों, माने बिदा हिसाबै। आरो एबसुनिफ्राय आं बिथांमोनखौ आपिल खालामदों जाहाथे कुनु भायलेन्स, कुनु बेबायदि आनरुलि, कुनु बेबायदि सिटुएसन जाहाथे दाजाथों। गावबा गावनि डेम'क्रेटिक पिसफुल प्रटेस्टखौ बयबो खालामनायनि बयहाबो अधिकार दङ। आरो बे समा प्रटेस्ट खालामनाय, सरकारखौ नारसिननाय, दाबिनायनिनो सम। खिन्थु गावजों गाव बेबायदि जाहाथे हुलुस-थुलुस खालामनानै माने बेबायदि भायलेन्सनि सिटुएसन एनभायरनमेन्ट जाहाथे दाजाथों आरो जाया, बेखायनो बिथांमोना प्रटेस्ट खालामनायनि नामाव जाहाथे बबेबा सिङाव हाबनानै बेबायदि परिबेसखौ माने जाहाथे भायलेन्स जालायनाय थासारिसिम जाहाथे बिथांमोना खालामा, बेखायनो बिथांमोना डिसि अफिसनि मोखाङाव, सेक्रेटारियेटनि मोखाङाव, इउनिभार्सिटिनि मोखाङाव, बा जों जेखौ प्रटेस्ट खालामदों, राजा लामायाव रेलि खालामदों, बे गणतान्त्रिक देशनि माने जि प्रटेस्टनि जि मोनसे नियम दङ बेनि आवथायाव थानानै बयखौबो प्रटेस्ट खालामनो आं खावलायदों। कुनु कारनाव जाहाथे भायलेन्सनि रुप लाया आरो बे महराव जाहाथे रावबो थाङा। बेखायनो आङो फरायसा फरायसुलिफोरखौ इमसन आरो सेन्टिमेन्टखौ लाखिनानै हारिनि सार्थ, एसटिनि सार्थआव सरकारखौ नारसिननायनि प्रतिबादखौ खालामलांनो थाखाय आं खावलायबाय।